इसोरनि नामा महिमा गौरव जेन जायो बेखौनो जिसु ख्रिस्टआ दिनैहाय जों साफ्रोमखौबो ना फिथाइ गोनां बियो जाजानो लुबैयो आरो मा होनदों जोंनि मा होनो जेनेबा आङो बेयाव एग्जाम्पल दंखायो ना आङो द्राखा बोन्दों नोंसोरो दालायफोर होनदों ना बे बाइबेलफोरावहाय जन 15 फोराव नायोब्ला मा होनदों दालाया जेनेबा एसे बारजोंहाय ओरै खायलें जाबाय साल' दङ आरोखि सिथाबनानै दङ बियो जुदि दुर्बल जायोब्ला मोजां सिथाबाब्ला बे दालायावहाय बिलाइआ लासै रानलांगोन मोजां फिथाइ बियो मालाबाबो थायनो हानाय नङा बियो अट'मेटिकनो रानलांगोन दा थिग बेबायदिनो जोंनि जिबनाव जोंनि आत्मिक जिबनाव मा होनदों इसोरजों नांथाबनानै थायाब्ला नोंसोरो आंनियाव थायाब्ला जिसुआ मा बुंदों abide in me नोंसोरो आंनियाव नांथाब होनदों नोंसोरो आंनाव नांथाबब्लासो मा होनदों नोंसोर गोबां फिथाइफोर थायनो हागोन गोबां फिथाइफोर थायनो हागोन जोङो मा खालामो जोंनि सारबिसआ न'आव थाङोब्ला ना मा होनो मानसिफोरा जों दासो एसे फार्मनि माने आबादारि जों जानो सोलोंगासिनो दङ न'आव थाङोब्ला गयखौ हाग्रा फोसाबबाय मा होनो बे बिलाइ एसे गुनु जानाय बिलाइ एसे रानहां जानायखौ सारबिसआ खुबसुर दानो आरोखि एकदम हाग्रा आंबो एसे फोसाबो हाग्रा गुदिफ्राव आं फोसाबो जुदि फोसाबनाय गैयाब्ला ना जुदि बे दालाय रानहांनाय एम्फौ जानाय बोरैबा बेमार जाहांनायखौ जुदि नों दानफायाब्ला बेयो मोजां जानाय नङा थिग बेबायदिनो जेब्लानोखि गय बिलाइखौ दानफायदोंमोन ना सारबिस लास्ट इयाराव दा बे गय बिफाङा ओरैबायदि मोजां एकदमबारे गोसोम जाबोगासिनो दं आरोखि मानसि हाबबाय थायोब्ला माने गय बागानाबो मोजां जायो गासै बिफांफोराबो ना जोङो माखासे बिफांफोरखौ जोङो गायनानै दोनोब्ला बेयाव जों दै होआब्ला बेयाव जों हासार होआब्ला ना जोंनि बांसिन कबिफोर ना दुन्दियाफोर जोङो फोयोब्ला दानि सिजोनाव मैगं गायनायनि बोथोर जों जुदि जोथोन खालामाब्ला बे मालाबाबो जोङो मैगंखौबो जों मोजां मोनजानाय नङा हासार नांगौ ना हासार नांगौ दिनै जोंनि आत्मिकनि हासारा जाहैबाय निउट्रिसन नांगौ जोंनो आत्मिकआव बेनो जाहैबाय जोङो इसोरनि बाथ्राखौहाय जोङो जानांगौ जोंनि आत्मिक जिबनाव जोङो हेल्थि जानांगौ ना हेल्थि जानांगौ everyone not only the students even bishop pastors everyone ना teachers बयबो जोङो हेल्थि जानांगौ मानो हेल्थि जानांगौ जों जे इसोरासो जोंनो देहा होदों ना बेयो जोंनोहाय बेखौ होदों जोंनो मोदोम देहा होदों जोङो जोथोन खालामनांगौ जोङो हेल्थि जानांगौ शारीरिकआवबो जोङो हेल्थि जानांगौ होनब्ला जों जाब्रेनानै एकदम फिथला जानांगौ बिसोर जोंबो फिथला ना खिन्थु सारबिसनि साबजेक्टआवहाय नोंसोर मोनगोन बेखौ ना मोनगोन इसोरनि फिसाफोरा डिसाइपल्सफोरा माने एकदम फिट जानांगौ मानो होनोब्ला जेनेबा नै कनफारेन्स दं सोरबा इसोरनि बाथ्राखौ खोनासंनो लुबैबाय सार एसाव बा सार डाइरेक्टर बिसब सार एसाव जोंथ' आलासि लेंनो नागिरदोंमोन होनबायलायनो जेनेबा दिखियाजुलिनि मण्डलिया सानैबो बुंबायलायनो आं थाबायनो हायालै आंनि इउरिक एसिड बारा लेंग्रा जाबाय आरो जोंनि सार एसावाबो होनबायलायनो आंनिबो सिङा सादोंलै सार देबिबो सार बिसबो जुदि आंनाबो जायालै आंनिबो हाइ प्रेसार सुगारबो बारा आंनि हानाय नङा आं होनब्ला आंथ' समायलिया जों समायलिया unfit ना unfit so with students and including us आं हानाय नोंसोरबो होनाखै जों बयबो disciples जों बयबो इसोरनि सेलाफोर बिसेस ना जेब्लानाखि बेनिफ्राय थागोन मिनिस्ट्रि मावगोन कन्टिनिउ मिनिस्ट्रि मावबाय थागोन स' जोङो माने गावनि देहाखौ आत्मिकआवबो जोङो हेल्थि जानांगौ जोंनि शारीरिक देहायावबो जोङो एकदम फिट ना हेल्थि खुनु दुर्बल गोनां जोङो जाया बेयाव मानो इसोरा जोंखौहाय दुर्बल जाजानो बायो स' दे
नोंनि देहा नोंनि समायनाजों ना जों इसोरखौ गौरव खालामनो हायो ना इसोरखौ गौरव खालामनो हायो बै समाव जेब्ला कर'ना फैदोंमोन मा होनोमोन कर'नानि समावहाय मोनसे इमिउनिटि होनो इमिउनिटि आरो समाव आं इमिउनिटिखौ बांद्राय इउज खालामामोन ना बे सम माने कर'ना जेब्ला फैयो अब्ला एकदमबारे देहाखौ मोजां लाखिनो थाखाय मा जादोंमोन मिथिगौ ना नोंसोर माबायदि जादों खिन्थु जोंनि जायगायावहाय ओरैबायदि दिनै सोरबा अमा सिथारगोन गाबोन सोरबा माबा सिथारगोन एकदम दंखायो सेरसे बेदर अब्लाबो अमा बेदर सिथारदों होनना लायो जायो एकदम मोनजानाय नङा बादि ओमफ्राय गोखा गोखै नागिरजेनबाय जाफेरै बुस्थु ना जाफेरै बुस्थु हाग्रानि बुस्थु एकदम माने मोजां जाब्ला एकदम इमिउनिटि बारायनायनि थाखायबो बेखौ जायोब्लालायनो कर'नायाव फैलाबो एकदम गिरलाबो बियो नोंनि खाथियाव फैनो हानाय नङा थिग बेबायदिनो कर'ना टाइमावहाय गावनि देहाखौ लाखिनो थाखाय थैजानो गिनानै एकदम हाग्रा बंग्रानि बिलाइ गोखा गोखै बिदिफोरखौ सोरबोरै हरनि 3 सिखारनानै साहा गोखै लोंनांगौनो होननानै मेसेज फैदों हर रिंदों आं गिदों ओमफ्राय आंबो सानबाय लोगोसे नामा होननानै जाने लोगोजों लोगो न'नि मानसिफ्राबो थैजानो गिबाय सिखारनो 3 सारायखौनो माबा लोंनांगौ साहा मा लाल साहा फुरा लोंनांगौ लोंनो हायाबाबो जोङो ट्राइ खालामबायना देहाखौ लाखिनो स' दिनैहाय जोङो मा होनो जोंनि जिउआवहाय इसोरनि बोसोनाबो जोंखौ फोरोंदों ना जों फोरोंदों आत्मिकाव जोङो एकदम बोलोगोरा जानांगौ हेल्थि जेन' खुनु टेम्पटेसन खुनु आनजादफोर थै रं दालाय मा होनो थै रं दालाय फिथाइ गैयै दालाय जाहाहां जादोंब्ला नै सिखारनानै फैनानै ना इसोरजों नांथाबदो इसोरनि रावावहाय नांथाबदो इसोरनि बाथ्राखौ जादो ना इसोरनि बाथ्राखौ जोङो जायोब्ला जोंनि आत्मिक जिउआव गोख्रों जागोन हेल्थि जागोन सोरबाया बुंगोन हे बाबा जोंनि मानि बाबा होननानै बुङो फैदो दा फरायसै ना फरायनांलिया माइ गायनांगौसै हाबा होनांगौसै आं ना बेफोरबायदि आनजादफोर फैगोन लोमजादों नै हाबा दङ फैदो माबायदि बेफोरबायदि जोंनि जिबनावफोर आनजादफोर फैयो ना आं कमप्लिट खालामनाय माबाफोरबो समावहाय जोंनावहाय साननायफोर फैयो ना दा खिन्थु साननाया खिन्थु गोदान समावहाय बिराद आनजादफोर फैयो ना गतिके जोङो इसोरनि जोङो सेराफोर जानायब्ला इसोरा दिनै जोंखौ गोबां फिथाइफोर थायनानै एकदम बाराय फिथाइखौ मोजां गोबां फिथाइ गोनां जानानै जों इसोरनि महिमाखौहाय दिनै बियो जोंखौ इसोरनि गौरवनि थाखाय बियो जोंखौहाय लुबैयो आङो जनखौ फरायलिया बे गालाटियान्सनि Galatians 5:22 आं एसे फरायनोसै बेवहाय बेवहाय होनदों नाथाय जिउनि बिथाया अननाय रंजानाय गोजोननाय सैथोनाय गाहाम जानाय मोजां जानाय फोथायजानाय गुरै जानाय गावखौ हमथानाय आयाना बेबादि फोरनि सायाव नङा नै बेवहाय फिथाइफोरनि जिउनि बिथाइफोर होनदों ना जोङो बेवहाय होनदों जिउनि बिथाइफोरा अननाय ना जों जुदि इसोरनि बाथ्राया जोंनियाव गैयाब्ला जों जुदि जिसुनियावहाय जोङो सिथाबनानै थानो हायाब्ला जोङो माबोरै अननो हानाय ना बे अननायखौ जोङो बोरै लानो हागोन जों इसोरनि हुकुमा बयनिफ्राय देरसिन हुकुमा जाहैबाय नोङो नोंनि प्रभु इसोरखौ अन आरो गावजों गाव अनज्लाय होनदों ना गावजों गाव अनज्लाय होनदों जेब्ला जोङो इसोरनियाव नांथाबनानै थानाय नङा जोङो मालाबाबो जों गावखौबो अननो हानाय नङा आरो जों गुबुनखौबो अननो हानाय नङा ना इसोरखौबो जों अननो हानाय नङा ना फार्स्टआव जों इसोरखौ अननाय अब्लासो नोङो गावखौ अननो हागोन गुबुनखौबो अननो हागोन ना आरो इसोरनि अननायखौ जोङो अलरेडि मोनखाबाय
जायो जोङो जेब्ला मोजां बुस्थुफोर मोनो गस्ला लंपेन्ट मोजां जानाय थाखा फैसा मोनब्लासो बिराद खुसि जायो ना जों खुसि मोनो खिन्थु इसोरनि बाथ्राया बुङो नोंनो दङब्लाबो गैयाब्लाबो मोनजादोंब्लाबो मोनजायाब्लाबो all the time इसोरखौ हामबायनांगौ जोङो ना इसोरखौ हामबायनांगौ रंजानांगौ ना जोंनावहाय जों सान्तिखौ इसोरा जिसु ख्रिस्ट'आ जों साफ्रोमनि लागैहाय बियो सान्ति गोजोननायखौ बियो होबाय नालाय गथिखे जोङो जेब्लायबो जोङो मा होनो दुखु सिन्था थाब्लाबो जों इसोरनियावहाय जों रंजानो थांगोन आरो गोजोननाय ना सान्ति गोनां जय आरो सैसोनाय गाहाम जानाय समाव मानसि हिसाबै जोङो सैसोनोबो हाया जायो ना सोरबाया माबा मोनसे बुङोब्ला बुंफिननो लुबैयो ना सोरबा माबा मोनसे नोंखौ माबा होनोब्ला एकदमबारे बेखौ रायफिननो लुबैखायो सैसोनो हाया रायखुमा जाब्ला सैसोनो हाया ना समावहाय खिन्थु बेवहाय होनदों सैसोनो हानाय सोरजोंबा माबा मोनसे बुंगोन दा जोङो बेयाव थानायाबो जोङो गोबां सैसोनो हानाय जोङो प्रेक्टिस खालामनाय जायो ना प्रेक्टिस खालामनाय गोबां सैसोनांगौफोर थायो जोंनि जिउआवहाय गथिखे आरो मा होनो मोजां जानाय फोथाय जानाय होनो आरो गुरै जानाय गावखौ दोनखानाय जोङो बेफोरखौ गासैखौबो मिन्थिनो हायो बै दिनैहाय जोङो आरो बे गासै फिथाइफोरखौ ना नैबे जिउनि फिथाइफोर जेसेबां दङ आरो बिनि बारा फिथाइ 100थाबो दङबो जानो हागौ बे गासैखौबो जोङो जोंनि जिबनावहाय लानो थाखाय जेब्लायबो बेफोरखौ फल' खालामनो थाखाय बेबादि जानो थाखाय गावखौ हमथानाय आरो गुरै जानाया बे नङा जे बे सान लासै बुंनाय बे नङा ना इसोरनि बाथ्राखौ मानिनाय नोङो जुदि इसोरनि बाथ्राखौ मानिदों बेनो जाहैबाय नोङो गुरै जानाय अबिडियेन्ट ना फोथायनाय फार्स्ट अफ अल जों इसोरनि बाथ्राखौ जों फोथायनाय नाजावनाय ना ओमफ्राय मा होनदों बे जन 15 फरायलाङोब्ला नै नोंसोरा आंजों थायोब्ला मा प्रमिस खालामदों मिथिगौ दा इसोरनि फिसाफोरनो जिसुआ मा प्रमिस खालामदों नोंसोरो फरायलांब्ला नुगोन नोंसोरो मा इच्छा जायो मा इच्छा ना मा नांगौ ना नोंसोरो मा इच्छा जायो नोंसोर अब्ला आं नोंसोरनो होगोन दिनैहाय जोंनि गोसोआव जों मा इच्छाफोर दङ जोंनि गोसोनि इच्छाफोर जानाय ना जिउआव इच्छा जानायफोर बेफोरखौ जों जुदि जेब्लायबो इसोरजों नांथाबनानै थायोब्ला बियो जोंनि इच्छाखौ पूरन खालामगोन आरो गासैखौबो होगोन होननानै दिनै जिसु ख्रिस्ट'आ बियो प्रतिज्ञा खालामगोन गथिखे बे फुंनि समाव इसोरा जेन' जों साफ्रोमबो आरोबाव जेब्लायबो जोंनि जिउआ जेन' जोङो जेब्लायबो इसोरजों नांथाबनानै थानो हायो बिनि बाथ्राफोरखौ मेडिटेट खालामनो हानाय ध्यान खालामनो हानाय बेबायदि बोर साफ्रोमबोनो जेन' होयो जिउआव आरो बोलोग्रा शारीरिक देहायावबो साफ्रोमखौबो बोलोग्रा खालामो रावबो जेन बेराम आजार जाया जेब्लायबो जोङो प्रार्थना खालामबाय थानांगौ जेन' इसोरा बेबायदिनो साफ्रोमखौबो जों फिट दोनो ना बिनि थाखाय आंबो प्रार्थना खावलाय थाबाय जेन' आंबो मोजां देहा मोनो जोंनि न'खरनि साफ्रोमबो स्टाफफोर जेन' साफ्रोमबो देहा मोजां मोनो जेन' इसोरनि नामखौ आरोबाव देहा जिउ सोलेरजों गौरब खालामनो हायो बेखौ बुंनानै आङो जिसुनि मुङाव